बावैसो मानो मोखा सोम जाथारदों दिनैलाय हा माबाफोरसो जादों नामा मोनथिखानानै बुजिखानानै बेफोरबायदि सोंजायोब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बिखुनजो हा नों खोन्थायाबालाय बोरै मिन्थिनांगौ जाखो आंलाय मालाय बिजामादै सासेखौसो मिन्थियो बियो जादोंना लोंदोंना लोङाखैना खिदोंना खियाखैना हासुवाखैना मालाय खबर लायो आं बायदिखौलाय बहा खबर लानोब्रा आं बायदि बिजामादैखौलाय सासेखौ माइगाब सासेखौ जुजाय सासेखौ दालि सासेखौ अनला बाहायथारो जालायबाय खालि बेहा सासेखौ अनो सासेखौ अनाखै होनबाय थागोन हा सन्थला बिजामादैखौ मालाय बेसेबांथो अनदों आंलाय ना अननानै बिनो सना रुफाखौनो होनो हादों ना आंलाय डायमन्डखौनो होनो हादों हिरा मथिखौनो माथो हांसो बुथारबा हांसो लानानै होयो नोंलाय एन्जर बुथारबाय एन्जर एम्बु बुथारबाय एम्बु हाबाब नोंनोबो होयो माथो हा लामाया बे मोनसे लामाजोंनो नालाय न'आ बिसोरनिखौ मोनग्रोयो नालाय हाबग्रोयो आरो आंलाय बेखौबो एसेबां नोंहा इदि बुंथारनांगौ जाबाय हा सानैबो आंनि फिसाजो सानैबो आंनि बिजामादै सासेखौ अनो सासेखौ अना बोरै जानांगौ जाखो नोंलाय बिदिनो बुंनोसै आरोना आरो बिहावसायाबो मालाय फात्ताखौनो लाया आंखौ मानो फात्ता लाया जानांगौ जाखो दुखुलै दुखु दिनै हारिनि मानसिफोरजोंबो आंहा सोंखारि जादों दिनै बिहाव बिखुनजोफोरजोंबो नायफिनजायाखै न'खरावबो आंखौ सैया अ महाराजाया दिनै आलाय सिलायलै आलाय सिलाय सासे मन्थ्रि जानानै बेफोरबायदि राव बाहायो नोङो हा माबा दावराव जागासिनो माथो बे जोंनि बर' हारिफोरनि माबा ओंखाम थोरसि सेनो नागिरदोंना मादोंनो बेफोरखौलाय नोंलाय एसेबो जेबो मिन्थिया नामा नोंबो बेखौनो बुंबाय आरोना थाङै थुङै आरे आइ बिखुनजो आंलाय बोरै हारसिंलाय जुजिबायनांगौ जाखोब्रा मन्थ्रि जानानै हारसिं जुजिनो हायालै आङो फोरजाफोरजों रागा जोंजानाय जायो गावनि पार्टिनि मानसिफोरजोंनो सैया खालामजानाय जायो मासियाव जिरायनानै डिसिसन लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङालै हा माथो मालाय जाथिफोरनो एसटि ना मा होयोब्ला गामि गामि हा बायनो हासिगोनबालाय जोंनि बर' गामिफोरावबो हारसा बांगालफोराबो हा बायफैनो हासिगोनबालाय जेराव ट्राइबेल बेल्टफोराव मालाय जाथिया हा बायनो मोनाना ट्राइबेलनि अनगा दा बेफोरखौबो हारसा बांगालफोराबो बायनो मोनसिगोनबालाय मोननायलाय मोनसिगोन मोन्थाय थायोबालाय अब्लाबो नायनोसै सरकारा मा खालामबावो आसाम सरकारनि सायावबो डिसिसना थाबाय हा नोंलाय जेबो खालामनो हाथारा नामा बेखौनो बुंदों आं मा खालामनो हानो आं हारसिं मानसियालाय आं माबा मोनसे खालामनांगौबा आङो आंनि मासिखौनो मासिनिफ्रायनो आङो सिखारनांगोन आरो जेब्ला मासिखौ गारगोन होमबा आङो बर' हारिनि जानानै फंसेबो राव बुंनो हानाय नङा आंनि जायगायाव सोरबा हारसा बांगालासो जिरायगोन उनथिंजाय हाखरबा सिगांथिंजाय खुवाब्रा बबेथिं थांनो आंलाय हाखरथिंजाय ना खुवाथिंजाय आगदाथिं खुवाबा आगसिथिं हाखर सिगांथिं जिबौबा उनथिंजाय मोसा गोजौथिंजाय लख्राबा आथिंथिंजाय बथल गोबाय जेरैबो जारला जाबायलै आइ बिखुनजो जेरैबो जारला जाबाय दुखु मोनदों आं दुखु मोनदों बेथिंबो जाया बेथिंबो जाया मालाबा सानो मन्थ्रि जानानै जेबो खालामनो हायाबा हारिनि थाखाय मा बाल मा उख्रायनो थाखाय आंलाय सियाराव जिरायदों होननानै दा गुबुन पार्टिफोरखौबो आं जेबो बुंहैनो हाया आं हारसिं बुंबाबो आंखौसो बोख्लायनो नाजागोन ना बेनिखायनो सोलो बोलो बाहायनो थाखायथ' मासिखौनो गारनांसिगोनसो बायदि मोनबाय आं हा मानोथो इसेबां दुखु जाबाय थादों मिथिदों जावैसो नोंनि खोथाखौबो अब्लाबो गोसोखौ हमथा दे मा खालामबावनोब्रा दुखु जादोंलै आइ बिखुनजो आइ बिहावसो आफा बिहावसो आं नोंनि थाखाय दाउ जाला फुदुंहैनि खर'फोरा एसे मोजां जागोन खोमा अच्छा बारु थाइबानि लारु जावैसो बे समा जिंगासिनायनि सम नङा माबा मोनसे खालामनायनि माबा मोनसे डिसिसन लानायनिसो बे समावनो हारिनि खोथाखौ सानाबा माला सानगोन सिगांथिंजाय हाखरबा उनथिंजाय दैखर आगदाथिंजाय जिबौ दङब्ला आगसिथिंजाय मोसा लख्रा जेरैबो जारलालै जेरैबो जारला होमब्लाबो नायनोसै मा जायो नै आंहाबो गगा मोनसोदों दे जिरायथ'लाय जावैसो देहाया बोरायनायखाय आंहाबो गोबाव बाहेरायाव थानो हाला आच्छा बारु थाइबानि लारु उन्दुहैदो थां दे होमबा जिरायथ' आंलाय सानदोंमोन बिहाव बिखुनजोनि न'आव फैनानै जेरै थानो बेवहायबो माबा एसटि ट्राइबेल लेक्सार खोनासंनांबाय ओइ साला हाग्रा बारियाव थांनानैसो एसे आराम उन्दुहैनोसैलां गुमै नै साहाखौ लोंनानै हो दौदोब्रा दौदो मानो गसंनानै थाबाय थाखो हे गुमै मा होनो लोंनोबा लों मानो एसेबां खाब्रां राव बाहायोब्रा बिगुमैफोरखौ बिदि बुङाना एसे अननाय राव एसे बुंनांगौ ओरैनोबा आंना खराब बोरैबा जानानै दं बिबनां जानानै मानो अननो रोङाब्रा नोंलाय दानो आंखौ अननो सोलोंखाब्रा देनां फिसाइफोरखौ अनहैनो हानाय बायदि नों आंखौ जाजाद बुंबाय थायो गुमै बिनिखायनो आं नोंजों रायलायनो बायो मानो एसेबां नायनो बानांगौ जाखोब्रा फामे आंनि सिउ सना ओइ बामनानै लानि आं जाजाद होनबाय थानाङा नोंजों आं बाम जायाबो नों हारसिं मा मावबाय था आरो साहा लोंनो गोसो गैयाबा लोंनाङा नुबाय बिबोना आं थानानैबो जेबो खामानि गैया फारसेथिं जाया आंना आफां बिनानाव दरजा गालियासो बेसेबां अनो साला गावनि बिबोना खामानि गैथारालै बुस्थु होगोन होनबाबो गैया फैसा थाखा होगोन होनबाबो गैया मा एसे लोखिसारा बिबनां मोनखोब्रा आंलाय दाय बास जेबो बुङा जेबो गाज्रि खौरां खिन्थानाङा आंनो बास थफिरामा थांदोंमोन दहाय बहा न'आव थांदोंमोन थफिरामा नोंखौ नागिरदोंमोन बास बे थफिरामा आंखौ गोसो थोखोना माखोनो आंखौ नागिरबाय थानाय बस बे एसटि होनायनि खोथा
बे लोखिथारा थफिरामा मानि आंनाव रिभेन्स लागासिनो दङलै बे आंनि बिनानाव दावदैखौ गावनो हरैखाय बेवाइफोर थफसिखौ गावनो हरैखाय बा रिभेन्स लाथारदों नामा ब्रा बे बुरबेगा आं बेखौथ' मिथिला बस खिन्थु दावदैया आंनि बाखिया मालायनि बाखि मा खालामबाय दं बस नों बेवहाय हारसिंनो माथो खालामनो पार्टिफोरनि मानसिफ्रा गावजों गाव गोरोबलाया बेथिंजाय न'आव थांनानै आंखौसो खेचाव आंथ' अमा पार्टिनिसोना अमा पार्टिनिसो आला मालाया दावराव दावसि जालायदों गेजेराव आंहा हाबखावनांदों होमबाबो बस माबा मोनसे खालामनाया मोजां जागोन नामा बस जागोन जोंफ्रा साइलेन्ट वाचारब्रा साइलेन्ट नायग्रा बेनि उनावहाय गेजेराव एन्ट्रि मारिगोन जा साउथ इन्डियाफोरनि बायदि बेनिखायनो आंनि खर'खौ दाजा दिनै आं बेवहायनो थागोन बस नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया आरो बे गोजांनाय भरावबो नोंहा एसेबो गोजांनाय गैयाना लन्थं ओंखारबाय थानांला नों गस्ला गानाबा खिथौ गाज्रि नुयो बस आं गस्ला गानदों नायनोबा बेखौ गस्ला होननानै बुङा बेखौ मिथिबाय थालिर बिलाइ होननानै बुङो बस बिराद गोबावनिफ्रायनो आं बिदि गानबोबाय दिनैसो नों बिदि बुंबायना बस खर' नानांगौबा नाना होगोन बस होमबाबो नोंनि बेफोरबायदि दुखु जानायखौ नुयोबा गोसोआ बोरैबा मोनो बस बांद्राय डिस्टार्ब खालामबाय थाना बहा थाङो थांबानो जाबाय अके बस है शाला रागा जोंनाङाबाबो जायफोरनिखौनो रागा जोंनो ओंखारलाबायदों माथो आंलाय फारसेथिंजाय बे हांग्रिमोनदिनि टिउसन मास्टारा हांग्रिमोनदिखौ फटायाथ' आखाइ आथिं दानख्रुबजोबगोन साला हांग्रिमोनदिखौ नोजोर होबा गुमै न' सिङाव लिंहरदों आइया मानो बेदर जानो आं बेदर जाया आं नोंखौसो जागोन बेबो नायम होनलायनाय जात बुंलाबायबाय थानाङा नोङो गुमै न' सिङाव फैदो बेदर जानो लिंहरदों आइया ओइ फामे आं दिनै दुखु जादोंलै मानो अनाब्रा आंखौलाय अनफैलाय खेबसे सब खुदुमफैलाय न' सिङाव फैनोबा फैयाबा था बबेनिबा आं खेराबाय थागोन माथो खालामबावनो जाय न'आवनो थांनोसै आं खुदुमनोबो होआबा नै फाग्लाया माथो गैलालाय जावैसो थांलायबाय नामासै एफा मोजां दाउ जाला फुदुंलायबायमोन आं होनबावगोन आं बे जावैसोखौबो ओरैनो हुरला हुसि फैगोन ओरैनो बोराबनानै थांगोन माबा गाज्रि मोननानै बोराबनानै थांलायखो बेबा मानसियालाय ओरैनो दुखु जालाबायथारदोंमोन आरो दिनैलाय दुखुखौबो जानांसिगोनथ' आरो हारिनि खोथा सानोब्लालाय बे समाव बयबो दुखुखौनो जानांगौ आयै थांबाय नामा गुमैया थांबाय खोमा माथो नायलाय गारिखौ लामायाव दङना गैया नै माथो लामायाव गारियानो गैया थांमारबाय बियो नै बि ना खलाबाथाय खोन्थाया हुसिया थाङोना मानसिया नोंलाय माबाफोरसो होनदोंमोन नामा आयै आंलाय मा होननांगौ जाखोसै बिनि थाखाय दाउ जालासो फुदुंहैदों आंहा मा होननांगौ जाखो बेखौलाय गुमैया एसे टेनसन जाखादों एसटिनि खोथाखौनो लानानै आंबो नुदों बांद्राय टेनसन जानाय नुफेरामोन दिनैसो एसे नुदों आं मानसिखौ माथो खालामबावनो गावबो मालाय गेजेरनि मानसि गेजेरावनो जानानै थानांबाय पलिटिकेलनि खोथाखौलाय माथो बुंबावनो आरो बिराद बेले बेजे आंबो बारा मिन्थिलाय लाङाहाय होमबाबो गुरलुब मोनदों आरो जोंनि बर'फोरनि गामियावबो फैनानै न' बां लुफैनो हासिगोन होननायखाय जों बर'फोराथ' सिदा सादा बयजोंबो थगायजानाय नंगौ सानसिगोनलाय बेनिफ्राय गावनि थामोनथाखौनो गावनि मोन्थायखौनो खोमानानै लासिगोनलाय गोदोबो बिदिनो जादों गोदोबो जोंनि आइ आफानि दिनावबो एसे एनै जौ सेरेब होबानो हाफोरखौ हगारसिगोन हाजो खर'आव खारलांसिगोन बिदिनो जाबाय थासिगोन आरो गोदान जुगावबो माथो बुंबावनो आरो देनाय फन खालामनानै सोंहरलाय नों गुमैनाव बहा थांमारदों मानसिया होमबा जंग्लारि माब्रैथो जापानालाय मोजां ना औ आब' जोबोद मोजां आंबो रिसार्च खालामबाय थायो इन्टारनेटफोराव मोजांथार होनो माथो अब्लाबो खामानिया बिराद बाराय बेलाय नंगौ कम्पानिफोराव इमप्लयिफोरा बिराद खस्थ' खामानि मावनांगौ जायो बेनि सायाव 12 घन्टा बा 14 घन्टा डिउटि मावनानै अफिसारफोरा बा टीम हेडफोरा जुमाय लोंनो लिङोबा थांफाबावनांगौबो जायो जुदि जौ जासिनायाव जौ लोङाबा बिसोरना रुड बिहेभ खालामनाय जायो आरो जों मावनाय केफेयावबो इमप्लयिफोरखौ जोंनि बसआ मालाबा जानो बाहेरायाव लाङोबा जोंनो जौफोर जासियोबा जों एसेबाबो लोंनांगौ जायो नाङा जौ लोङा होननानै बुङोबा बिसोरना मान सनमान थांनाय बायदि मोनो होमबालाय माथो जोंनि बर'फोरा मोजां मोनथारगोनहाय अब्लाबो गोबां फाराग दं बिसोरना इउनिटिया मोनसेल' नालाय माखासेया एखेयानो जाजोबफ्रामो जोंनि इन्डियायावथ' गोबां हारि हारिमु दङ मोनफ्रोमबो स्टेटआवनो गोबां जाति दङ बेनिखायनो सोरनिबा हारिया कालसारा बेलेग जायो जानाय लोंनायफोरा बेलेग जायो हुदाफोरा बेलेग जायो बेनिखायनो जोङो गुबुन कान्ट्रिजों जोंनिखौ बांद्राय रुजुजाया जोंनाबो गावनि जायगायाव मोजां गुबुननाबो गुबुननि जायगायाव मोजां अब्लाबो आं बुंगोन जापाना जोंनिख्रुइ गोजौसिनाव दङ होननानै नोंनालाय मालाथो जोबगोन फरायनायालाय आंना बोसोरनैमोन नाथाय दा बोसोरसे खालामबाय फैगोन बोसोरावनो जोबगोन नोंना एनिमेनि नङामोन जानो औ आंना एनिमेनि बांद्राय मिथिलाय लाङाहाय मा एनिमे माबा माबि ओरैनो नायलाबायो आरो कार्टुनफोरखौलाय औ बेनिनो क्लास लागासिनो दं आं दे जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय बाखि खबर मा नोंनालाय
आं दहाय फुङाव बानलु बेदांखौ लोगो मोनदोंमोन ओमफ्राय आं नोंखौ फैबाय होननानै खिन्थादोंमोन आं नंगौ नामा बानलु बेदां आंजों रायलायाखैनो बे गथ'आना खाबजांजांथार जेखौ खुगायाव फैयो बेखौनो बुङो नाथाय आंदोथ' रायलायाखैनो बेबा मा सानलायखो आब' दुम्फाव नोंहालाय मा खबर आंनालाय दंलाबायो आरो बिदिनो दा हारिनि खोथाखौ लायोबा गाज्रिखौनो बुंनांसिगोन सानैसो गोसोआनो जवा जवा जादों उनावबा मा जागोन होननानै गिनाय फैगासिनो आंबो बेखौ साननानै जापाननिफ्राय फैब्रबलायदों माब्रै दङ थासारिया होननानै जेबोथ' खालामनो हाया अब्लाबो बाहागोथ' लाफानो हागोन होननानै नों आं गासैबो जुजिबालाय रावबो जेबो खालामनो हाया आरो बेखौनो नोंबा आं बुजिलायाबा गावजों गावनो दुसिलायबाय थायोब्ला माथो खालामबावनो उन्दुनो ओंखारबायहाय दिनै ओंखाम गोरलै जानाया ओंखामानो बिराद बारा जाब्रैलायबाय आं अनलाजों दे होमबा नोंसोर सानैया रायलायथ'दो दे होमबा आब' माथो एन्टनिय'आ नोंसानि न'आव थांदोंमोनबालाय बिमा बिफाखौ लाना खोथाया गोसारबायानो होमबा गोसारबायथ' आरो नोंखौ हाबा लासिगोननो होननानैसो खोनाबावदों बेसेबां सैथो बेखौनोथ' सानदों आं मा खालामनाया मोजां होननानै फारसेथिंजाय एन्टनिय'नि बिमा बिफा फारसेथिं एन्टनिय' फारसेथिं आंनि सोलोंथाइ फारसेथिं बिमा बिफा गोसो जायो मालाबा गोजानाव हारसिं बहाबा थाहैखुमानो गोसो जायो मालाबा बे बुहुमनिफ्रायनो आनज्रायलांनो बिदि दाबुं माथो खालामनो सानबाबो सानख'नोनो हाया जानानै दं अब्लाबो स्ट्रं जानानै दङ आं दाबो गोसोखौ मालाबाबो सेफायनानै लायाखै गोसोखौ सेफायनोबो नाङा दालाय नोंलाय एन्टनिय'खौ लानानै माथो सानदों जायखौ हास्थायो बेखौ मोननायमोनब्लाथ' जेबो खोथायानो नङामोन एन्टनिय'खौलाय आं जोबोद मोजां मोनो नाथाय माखासे खोथा दं जों गासैबो बेसादखौ हास्थायनानै मोनजोबा बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ अब्लाबो माबा मोनसे मोननांगौबा माबा मोनसे खोमानांखागोन बे बेलायाव एन्टनिय'आबो जाबाय अब्ला नों एन्टनिय'खौ बावाखै बावनांसिगोन माथो खालामबावनो बे मानसि सासेखौ बावनो सानबाबो बावनो हाया बोजबना लानानै सानबाबो बोजबनो हाया जानानै थाबाय गोबां खोथा दं फैबाय थानाय समफोरासो मिथिसिगोन आरो मा जायो दा बर्थमान एन्टनिय'निफ्राय गोजानाव थानायानो आंनि थाखाय मोजां आं बेखौल' लुबैयो दे नों जेखौ मोजां नुयो बेखौ खालामबानो जाबाय ओमफ्राय फावगालिया माबोरै दं मोजाङैनो दङ ना दाखालि एन्टनिय'आ आसामखौ फिरायफिनबायनो बेसेरा फावगालि बिनि खोथा सानबाबो बोरैबा मोनलायलाङो लासिंसिं मोनलायलायो आं गावखौनो आं फावगालिनि सिगाङाव माबोरै नुजागोन होनना फावगालियाबो बुजियो नोंनि सिटुवेसनखौ आंनि सिगाङाव बुंदों अब्लाबो फावगालिया बेफोरबायदि डिजार्भ खालामा बियो जेब्लाबो खुसि खुसि डिजार्भ खालामो एथ'बां मोजां फावगालिया आं बेनि दुखुखौ मालाबाबो नायनानै थानो हाया बेथ' नंगौ दे होमबालाय आं थांनोसै उनाव लोगो मोनगोन दे होमबालाय बाय गुड नाइट ओइ आफा आंखौ लिंहरदो बालाय आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय नों आं नोंनो होनाय 50 बिघा हाखौ नों मानो फानखो माने हारिनि मोजांनि थाखाय फानबायब्रा हारिनि मोजांनि थाखाय हा फाननाया माबोरै हारिनि मोजांनि थाखाय जाखो मानो होननानै बुङोब्ला आंनाव फैसा थाखा गैया आरो आंनि आफादखौ जौगाहोनो थाखाय आंनो फैसा नांगौ नोंनाव बिबाबोथ' फैसा मोनखाया एन्टनिय'आ जा एसे होदों बे फैसायाबो थोआना बेनिखायनो हाखौ फानबाय हारिनि रैखाथिनि थाखाय जांख्रिगां हान्जाखौ फिसिनो थाखाय नोंनाव खर' गैमारला नामा गावनि सम्पतिखौ फाननानै हारिनि मा मोजां मावनो नोंलाय मा मोजां मावालाय बा बेखौसो लाजि फोनांना आंखौ लिंहरदों नामालाय नोंखौ आङो मोजांनि थाखायसो लिंहरदों पलिटिकेल हान्जायाव ओंखारनांगौ नोंबो देग्लाय ओंखारा माथो पलिटिकेलाव ओंखारनानै लायोबा दाहा मेला जायो गोसोबायदि खामानि मावनो हाया आरो दानि पाब्लिकफोराबो डेन्जार जाजोब्बाय बेनिखायनो आं पाब्लिकनि जानानैसो खामानि मावगोन आं पलिटिकेलाव थाङा पलिटिकेलावथ' गावबा गावनिखौसो नायो नङा होमबा बेनिखायनो आंखौ जाला माला खामानिनि थाखाय बखिनो लिंहरलाबायनाङा ओइ बुरबक माखौ बखिनाय नुदों नोंलाय नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं बे समावनो पलिटिकेलाव ओंखारदो आरो सासे मोजां लिडार जानानै दिन्थिदो बेफोरबायदि होख्रावलि खालामबाय थाबा मा जानांगौ जाखो आंनो जुदि मासि हगारनानै होयो सोरबा जिराय नों टपिरामाव बे मासियाव होननानै बुंबाबो आं पलिटिकेलाव ओंखारा रायजोजोंनो थाबागोन रायजोनिनो मोजां खामानि मावगोन बास नोंनो मानि इसिबां अख्रा जायनो हा फानदोंमोन बे मानसिनिफ्राय डकुमेन्टफोरा लाबोदो माबार मानो होनोब्ला बे हाखौ मालायनो मानो हेगारनांगौ जाखो मानो हेगारनांलाय आंलाय बर' दुखिया मानसिफोरनोसो फानदों दा जायफोरा हा बायनो हायाखै बिसोरनिसो एसे फानदों फ्रियाव होबाबो एसे उसुबिदा जायोना बेनिखायनो एसेयावनो फानबायब्रा नों मानसिया थिग नंमारला बेनिखायनो आं नोंनो सम्पति होनो बायो नों सम्पति होबाबो फाननानै जायो एबारनिफ्राय आंनावल' सम्पति बिफै नों मानो बियाब्लाय मोननांगौखौ बिबायानो थागोन मानो इसिबां अख्रा जाथारखो बे मानसिया मानो बिफानि फंसेबो खोथा लाया जाखो एसे बुरजा हाखौ मानो फाननांगौ जाखो बेलाय बेनि खर'आ थिग नंमारला मेडिकेल ट्रिटमेन्ट होआबा जामारला मानो फैदों नोंलाय जोंलारि फैदों होननानै खोनादों आं बेखौनो खबर लानो फैदोंमोन मा आरोबा बेखौ डिस्टार्ब खालामनो नागिरलायखो ना माखो नोंलाय नोंखौ गोबां बार बुंबाय आङो मानो बुजिया नोंखौ जोंलारिनिफ्राय गोजानाव था होननानै बुंबाय थाबाय आं थेवबो मानो मानिया
मानो होननानै बुङोब्ला आं जोंलारिखौ जोबोद गोसो थोयो। आं जोंलारिखौ गारनानै जेरावबो थांनो हानाय नङा। आंखौ जोंलारिजों खेबसे रायलायनो होनो हागोन ना मादै? मा रायलायो रायलायबानो जाबाय। जोंलारिनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। बिनि उनाव आं लुबैया जोंलारिया माबा मोनसे खहा जानायखौ। जोंलारिनि खहा जायोब्ला जों सहायनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो नों गोजानाव थादो एन्टनिय'। नोंनि खोथाखौ आं लाखिनो हानाय नङा मादै। आरो आं बेखौ खोथा होगोन बे बारनिफ्राय नोंसोरखौ आं जेबो खस्थ' होनो होआ। आं जेब्लाबो नोंसोरजों लोगोआवनो थाफागोन। आंखौ जोंलारिखौल' लोगो हमहोदो अननानै। जोंलारिया गैयालै, गामियावसो थांदों। गाबोनफोर फैनानै रायलायबानो जाबाय दे। जागोन दे, आं गाबोन रायलायगोन। हायोबा आंखौ गोरोन्थि दासान। मा खालामबावनो आं? बे एन्टनिया मानो बुजिया? बिमा बिफाया गुबुन सानो, बियो गुबुन सानो। बेनोथ'लै, बोरैबाबो मोनलायलाङो एन्टनिय'नि खोथाखौ सानोब्ला। फारसेथिं बिमा बिफानि खोथा सानोब्ला जोंलारिखौबो साननांगौ जायो। आं मिथिया बे बाराबा मा फाव फान्दायनो नागिरदों बिसोरबा। आं हले एन्टनिय'खौ गावनि बिजामादै फसायबाबो बिनि न'खरखौ एसेबो फसाया आं। आंबो बेखौनो बुंनो नागिरदोंमोन। एन्टनिय'आलाय जोबोद मोजां। मोजां मालाय मा जानो? मा थिग उनावहाय सोलायलांनो हागौ न'खरनि खोथाफोरखौ लानानै। ओरैनोबा बिमा बिफायाबा जोंहाखौ सैखाया। दाखालिबा निमाहा बिफ्लानानैबा मा फोरमान होनो सानदों? माहाजोन मानसिफोरनि खोथाफोरखौ हमनो हायाना। बेबो नंगौथ' आरो। बेनिखायनो आइ जोंलारिखौ हाजार एन्टनिय'आ मोजांबाबो आं एन्टनिय'नि आखायाव गथायना होनो गोसो गैया। आइ जोंलारिया दासो फरायफुनाय गथ'। बेखौ आं एसेबां खस्थ' होनो गोसो गैया बिफा। बेनिखायनो आइ जोंलारिखौ मोजाङै बुजायबावनांगोन। नङाबा बेबो उन्दै मानसिसो, बुजिलायलांजोबा। आरो बे बैसोआनो बिदिनो गोनो गोथो जाखायो। बेफोरबायदि बैसोनि गथ'फोरखौ मोजाङै बुजायाबा सोरथो बुजायबावनो? बेबो नंगौ। हेलौ आयै, नै आं थांगासिनो न' मोनसिगोन। जोंलारि, एन्टनिय'। जोंलारि, आं नोंखौ एसेबां कल खालामबाय, एसेबां नोंनो मेसेजबो होबाय, नों मानो रिप्लाय होथारा? आं नोंखौ बुंखाबायना, आंनिफ्राय गोजानाव था, साननैसो आंनो स्पेस हो होननानै। हायोब्ला आंनिफ्राय गोजानावनो थाथारदो। मानो होनोब्ला आंहा नोंजों रायलायनो एसेबो गोसो गैला। नों बेखौ गोसोजों बुङाखै मिथिबाय। आरो आं गासैखौबो थिग खालामजोब्बायना। आंनि आइ आफायाबो जों सानैखौ गनायथि होबाय। बेनि बिमाया जे गनायथि होदों मानि थाखाय बेखौ आं माबोरै खोन्थानो आं एन्टनिय'नो? मा सानखो जोंलारि? बे खेबाव जों सानैनि गेजेराव रावबो गैया। दाथ' जों हेपि जानांगौ नङा होमबा? नों मानो गावनि साननाय लुबैनायखौल' जाजानो लुबैयो एन्टनिय'? आंनिफ्राय गोजानाव था होननानै बुंबाबो नों मानो मानिया? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नोंबोथ' लुबैखायोमोन नङा होमबा जोंलारि? जोंनि बिमा बिफाया गनायथि होयोब्ला आं जेबो लुबैया। नों जेब्लानो गोसो जायो गोजानाव थांगोन, जेब्लानो गोसो जायो खाथियाव फैगोन। नों बुंनाय बायदि गासिबो जाजोबनांगौ नामा एन्टनिय'? खोनासं एन्टनिय', आंहाबो लाइफ दं। बेनिखायनो आंनिफ्राय गोजानाव था। नों मानो बिदि बुंदों? नोंखौ सोरबाफोर माबा बुंदों नामा? जोंहानि आइया माबा बुंदों नामा? जेबो बुङाखै। जायखिजाया नों आंनि गोजानाव थायोब्लानो बेनो आंनि थाखाय थोजासे। बेनिखायनो एन्टनिय', आंनिफ्राय गोजानाव था। जोंलारि, आं मिथिगौ जोंनि सोमोन्दोआ जोबोद गुलाय गुजायनि गेजेरजों बारबोबाय। नाथाय आं बे बाराव गासैखौबो थिग खालामजोब्बाय। आंनि आइ आफायाबो जों सानैनि अननायखौ गनायथि होबाय। जोंलारि, अननानै बे बारनिफ्राय गोजानाव दाथासै। आंनिफ्राय नों गावखौनो गोजानाव दादोन। आं मिथिगौ नों आंखौ जोबोद मोजां मोनो होननानै। बेनिखायनो जोंलारि, आंनि आखाइखौ हमनानै अराय समनि थाखाय आंजों थाबायफानो अननानै आंनि आखाइखौ हमनानै आंखौ बोजबनानै लादो। एन्टनिय', आंबो नोंखौ जोबोद हास्थायो। आंबो नोंखौ गोसो थोयो। आंबो नोंखौ मोजां मोनो। नाथाय आं सानो नोंजों जुलि जायोबा, बा नोंबो आंजों जुलि जायोबा जों सानैनि संसारा जेबो मोजां जानाय नङा। मा बुंदों नों बेफोरखौ? नंगौ, बेनिखायनो नों आंखौ बावगारदो। मानो होनोब्ला नोंखौ मोजां मोननायजों लोगोसे आं गावखौबो मोजां मोनो। आं दाना गावखौबो अननो रोंबाय, गावखौबो मोजां मोननो सोलोंबाय। बेनिखायनो आंखौ बावगारदो प्लिज एन्टनिय'।